लागोन र' हाबायाव थांसै जोंहा लोगोफोर नै लोगोबो फैदों जों थांसै ओमफ्राय दायो जों फटक लानो नागिरदों आरो स' बिदिब्ला लोगोफोर आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेड मोनदोंब्ला नायलांबाय थादो नैलै बिदि मा साइज नुयो नै गुफुर नुयो बावदो नै इयाव फटक लानोसै ओरैहाय माबा सिगांथिंसो जालायलाङो नाङालै ओइ सिगांथिंसो लानो मोननांगौमोन दे हारिमु हिन्जाव गोदाननि लोगो जानानै बोरै मोनदों खिथानो रोंबावलासो ओमफ्राय मोजां मोनदों ना ख्लाब ख्लाब मोनदों होनदों गरम बोथोराव साहा जानाय जाबाय नालाय बैसागुआव होनदों सास नुसो दे नोंसोरखौ लाखागोनलै आंलाय जोंनिया बाजै गोदाना नुनो मा गरमथार मा बिथिं जा आं होनबावदोलाय स्टेज दासो मोनलांदों जोमग्राखौबो ओहो हालासो फोरोबना लाखिदो ओंखाम जाहैनोसै जोंहा बावदो ओमफ्राय महरखौनो नुस्रायाखै आं न' खिन्थु गुफुर नुदो बे आंबा बेबायदि नुदां ओंखाम जाना लानोसै ओंखाम जाखांबाय आरो जों दोमिनाव सोंसिन आरो आं दायो जोंनि लागोनि ओंखामखौ माबायदि मोनजाखो होननानै गोथाव मोनजाबाय आरोना मिथियालै हाफामां नुस्रायो खावलायाबो जि गिदिर नुखायो नालाय इसोर गेलेले मेलेले जोब्बायहाय
Ardi. Sabai, kamu sabai? Sabai. Kutongan. Warrior. SD. Mami dalam meeting kita. Ali, kita negeri udah kaya. Kita udah kaya na? Negeri udah kaya. Yes, kita kaya na?ผมสุภาพบุรุษที่นั่นsama. Meeting kita kaya berapa? Meeting kita sama lim, right? Nah, huwa keren baru zoom kam nah ni boleh. Foto zakan dak. Sudah. Pernah mahai gak? Bibi mikir gini nama tuh. Pas nana. Pas second. Ayo. Gue tatar. Gue biar orang. Orang undang, bisa kau sih. Seru. Bina gitu salah. Salah mamule. Tupat. Udah dipakai minum saya sama dan dirapis salah. Sini sedang di sini. Undi au beleg benar, muara saya bukan. Nih nala lega perhua gadan hinja gadan ini nam ayo. Le. Asa, Redskor, and Kopil. Gue sini mat hai. Asa zeng, Kepil zeng Asa.
मुस्राया दिनफ्राय जेन नुबाय जों हाबा जानाय जानाय सिखारिया फैदों बिदाफोरा उन्दु थाइजौ जायै जोंखौ गारनानै बे प्रियंका चोप्रा जों बेजों ओमफ्राय मोनसे भिडिअ ब्लगखौ नायाखै नोङो नोंनि नामखौ आहा बेनि नामा सिखारि जाना बुंनायगो प्रियंका बुंनायगो बारा बिजि गोजाथारलै मालाय ओमफ्राय ब्लग बानायनायाव बेस्थ' ओमफ्राय बिदि बिहा सिरियास गाहायाव हायनायनि फिसाजो हायनाया जेराव थाङो बेयावनो थायो बियो लोगोफोर मोनबाबो थाङा हौवा नुबाबो थाङा बावनो नुदों बारासो एखेबाय थायो आं लास्ट थांजानो गियोदां Sipaper.